अखाफोर सरिलै मैया फन हरफिननाय जायासै आङो एकदम दासान्दिना बे साननैसोआ बिराद बेस्थ' जानानै दं आङो मिन्थिखादों आङो माने नङाबाथ' नों बिदि रायलायाना दसेल' ओंखायनो जेबो नङा ओमफ्राय माथो खालामदों दङ नै डाटा बिफांसो दानदोंमोन आङो दाङा गिदिर जाबायमोन ना बिराद फिथाइ थायखादों बेखौनो दाननानै फोरानदां वाव खामानियाव गासिबो एक्सपार्टथार नामालै नोंलाय बिदिद्राय नङा थेवबो न'नि माखासे खामानिखौ आं मावाबालाय सोरथो मावबावनो नोंलाय ओमफ्राय मा खालामदों आङो आइखौ साहा फुदुंदों होननायखाय नेबाय दंलै दानो ओंखारलांफिननांसिगौना आङो न'आवनो थाथेरनो मोनाखै दासान्दि दे फ्रि सम मोनबा हरबानो जाबाय औ आइया साहाखौ लोंलांथार होननायखाय थाद'दां दसे नङाबाथ' दखानाव लोंहैनो हासिगौमोन नै बिमाया एफा गोथाव फुदुंनायखौलाय आरो दखाननि साहाजोंलाय बिमानि फुदुंनायजों बहा हानो नंगौ नोंना खोथायाबो थिगैनो दङ बिमानि फुदुंनाय बिमानि संनायजों रावबो हाखायाना दे होमबा ना अखाफोर थाथ'लायदो औ दे बा अखाफोरा माबा आंनि फनखौ नेना थानाय बायदि जाखैयो खोमालै माथो थोदस माथो फनानो रिंस्लाबनो मोनालै बोरैबा थाबनो हमखायो दे नङाबा माब्लाबा समाव बिदिबो जायो आरो जेनेबा फन थुबाय थायो बेखायनो थाबबो बोरैबा हमजायो आरो बेयावनो माथो होनबावनो बाद दे जाम्बा जाम्बा मा सानखायोलै आङो ओमफ्रायथ' थाङै थुङै फाइनालि थुनथुलिनि प्रब्लेमा एसे सल्भ जाहांदों र' दा आंनि खामानिखौ आनजाम होनायनि समा सफैबाय एबारबा गबावगोन जायबा बिदि खालामदों डाइरेक्ट नोंनो थांखानांसिगोन जेलाव ओमफ्रायथ' थुनथुलिया आजाद फ्रि जासिगोन बेफोर प्रब्लेमनिफ्राय बेफोर इल्जामनिफ्राय मानो होनबा बेखौ थगायमारनानैसो बिदि फासायदोंमोन ना दासो गोसोआ फाइनालि एसे रेजें मोनबाय आङो नङाबा गिलिर मोननायानो खारलामोनलै ओइ आयै मा खालामखो नोंलाय दाबो जाया आरो साहाल' फुदुंनायानो थोद एफा गोबाव आङो बाहेरावनो लोंसै खोमालै दखानाव माथो दाबो जाया हाबाब र'हाय हा माथो एसे आथुरफालाय बहाथो थांथारनो नांगौ जाखो माबा ट्रेन खारग'नाय थां माथांनो आयै बिराद इम्परटेन्ट खामानि जागासिनोलै आंना माने थाङाबाबोथ' जायाना हाखु दाखुथारलै र' ओमफ्राय न'आव थाथेरनो मोनाखैना न'आव थाफिननो मोनसिगोन एसेल' नांथारसिगौ बेफोरथ' नोंबा मा खामानि मावदों मा खालामदों आंथ' नुलाबो खोनालाबो नों बुंबा फोथायाबालाय बहा गबावनो बिमा बुरिया साया गुदुं गुदुं जाबाय ओमफ्राय सिथाव एवदोंमोन आरो बेखायनोसो एसे लेट जाबाय हाब मानो सिथावखौलाय सावबावखो दे गोजां बोथोराव गुदुं गुदुं साहाजों फुङाव मोजां जायो आरो बेलासियावबो ओमफ्राय दे लोंदो ओमफ्राय बहा थांदो अख्रे आयै अख्रे याबा ओंखाम गोरलैनि जिनिसफोरा लायनांगौमोन माखासे बोरै जानोसै थोरसि माबा माबिफोरा ओमफ्राय नै अखाफोर नानिखौथ' लेंहरनो दाबावथाराबा मिथिदों बावनानै सोलाबा होननानै थाबाय थायो जागोनलै आयै जागोन नोंनि ओंखाम गोरलैयाव माने जोंहानियाव आं लेंहरगोन दे अखाफोरखौ रायलायखायो माथो दे मोजां मोनगोन आं फैबोला ओरैनो आंथ' लिंखाबाय फैनोबो होनखादोंमोन ना दा बुंफिनाबा बावगारनोबो हानाय बेखायनो गोसो खांहोफिनबाय थायो आं नोंखौ औ दे समफोरहाय ना दे लेंहरगोन आङो औ समफोरहाय ओइ सनालि गाबोन सुनिबार हाथाय थांनो होननायालाय मा जाखो थांगोन दा नोङो दासान्दि क्रिसमासनिनो जा बेस्थ' न'आवबो आलासिबो फैगासिनो ना ओमफ्राय थेवबाबो आंहाबो ओरैनो थांखानांगौखा दख'ना लायनांगौ ना बेस्थ'आथ' जाखागोन र' ओमफ्राय होमबाबो थ'ना गाबोन थांखादिनोसै जायो दे नोंसिनि मादैयालाय मा खालामदों आइया हाथायावसो थांदोंलै माबा खमला फिथाइ एसे लांदोंमोन दा जालांनांगौलै ने नोंसिनि खमलाखौ गोदैथारनाया जागोन दे ओमफ्राय फै सिङाव जिरायहैदो ओमफ्राय खोनासंलाय सनालि आंहाथ' जा दामि दामि ड्रेसबो बायनांगौ दङ निउ इयार फैनोसै ना लोगोसेथ' आरो नै दख'नाखौबो लाखानोसै थिगसे फट' खेबनांगौ बेखायनो आंहा ड्रेसफोरखौ एसे कालेक्सन खालामना लाखानांसिगोन ना फुरानाखौलाय बहा आरो गाननो ना गोदान बोसोराव साननायफ्राथ' आयु पापा किपरिनिसो बोरैबा खालि गावनि लिमिटनि बाराखा औ बायदो आरो नोंहा ओमफ्राय आंहाथ' गैयालै ओरैनो सिम्पोलखौनो लानोसै दे लाबानो जाबाय दामबालाय मा जादों आरो दामि नङाबालाय मा जादों न' बायनोखौलाय आंबो बायगौमोन आदायाबो होखादोंमोन फैसाखौ नाथाय आं बायथ'ला एसे सेभिं खालामना दोननो सानदां दे नोंनि गोसोसै होमबालाय नाथायबा बे क्रिसमास निउ इयार बेफोराव एसे गोदान गोदान गानबा मोजांलै ना लोगोफोरजों फट'फोराथ' लाखायोना एसे सावगारिफ्रावबो मोजां नुगोन ना नुनाया नुयो बाट आंथ' एसेबां फट'बो खेबजाखायाना खेबजा होनना गावहाबोसो खेबजायो ओइ डायलगा दोनथ'दो दे फै न' सिङाव आं साहा फुदुंनि
साखौ लोंलांसैलां दिनै ओमफ्राय इन्टारभिउ दों दा नोंस्रा दहाय फुङाव माथो नों स्टेटास दोनदोंमोनलाय एवदों एवनायालाय फैगोन ना मिथिबा ना आं एसे बुरजायैनो दोनगौमोन दहाय आलासिनोबो होबायना जेबो नंला दे दंबावखायो दाबो नंगौ नामा हैद आंबो ओरैनो न'आव थानो बानानैसो फैदोंलै अ उरायना फैदों माथो नानि औ आदा दासो सफैयानो बावखायाखै बिलोगोखौलाय हामानोथो बायहेरायाव दोनबाय थाखो दे थां न' सिङाव लां आदा सोमखोर नै आं दासो सफैखादों जेबो नङा दे दे नानि थां जिरायहै थां हा जिरायनो सियारबो होआ माबो होआ गसंनानै रायलायबाय थायो नोंसिना आफा औ अलंबार मोजां जाबाय दे नों हुसाव फैबाय ओमफ्रायथ' मोनथिगौ ना बेसेबांबा हेपि आं दायो ओमफ्राय नों आंखौ मानो नोंसिनाव लाबोखो नोंखौ लाबोनायनि थाखायबो रिजन दङ मानो होनबा बेसेबांबा खस्थ' मोनबायना नोङो बेसेबांबा टाइम लाबाय नोंखौ मोजां जानो थाखाय आंथ' न'आवबो थांनो हायोमोन ना आंकोलखौ खिन्थाबानो नोंसिनि आंकोला नोंखौ एसेबांबानि माने एसेबां केयार खालामनो हानाय नङाना डक्टरा नोंखौ गोबां रेस्ट खालामनो खोन्थादों अ ओमफ्राय सना नों एसे मोजां मोनहांबायना बांद्रायथ' जेबो मोनासै न' एसे एसे सायो दाबो थेवबो आइ एम अके दे हामगोन दे नों टेनसन लानाङा ओमफ्राय नैबे सुपखौ लोंना होग्रो दे मोजां डक्टरा जेरैबायदि बुंदों जेखौ जानो थोनदों लोंनो थोनदों बेखौल'सो आं होखागोन ना नोंनो आयै जायनि थाखाय गन्डगल जादों आबौनि जिउआव बेखौसो लाबोबावबायहाय हनै नै जावैसो एसे पावार देखायहाय माबाथ' मोनसे बुं आबौआ हनै जाम्बा थांखियानथां मा खालामनो सानो आंनि पावार दिन्थिबाबो गियानबा हनै आयै जेबो मोना आं बुंनायखौ जायाहाय जावैसो नोंजोंबो बे माबाया लोंना होबासो बिराद माने गिथाराना नोंबो डायलग होनायाव होमबासो एक्सपार्ट जायो दे खापसे लोंनानै दायो होख्राय जावैसो जागोनलै आइ बिखुनजो जागोन र' गथ'खौलाय अनथावथाव मोनो नाथाय बिनि थाखायनोथ' फारसेनिफ्रायनो गासैबो जाथाया जारबायना बेखायनो दा मा खालामगोन मा मागोनबो मोनो ओइहाय जामायजो बिदि होनना जाया जुदि बे बेयावनो थाबाय थायोबा मा जागोन ओरैनो बिफा होनना बुंखायो बेखौ नाथाय फिसौआनोथ' आंनि नंना नङा जाखोबा आयै आइ बिखुनजो बेसो दा मोनसे प्रब्लेमा माबा डिएनए टेस्ट ना मा टेस्ट बेफोरखौलाय खालामहोबा मा जासै जावैसो माखौथो नायबाय थाखोसै खालामनो हनै आबा सानानै एसे मानसिया रावनिबो खोथा लाया जादों ना जेखौबो सानानबा बियो मोजांखौनो रायलायथेराबा औहाय जामायजोनि होमबाना स्रा जागोन बिसिनि खानदानखौ खहरदारहाय जावैसो दोनथारनांगौबा बोरैबासो जागोन अननानैल' जाया ओरैनो सिङाव मा बेबा मा लानानै फैदों न'आव मा गोसोयै फैदों सोर हमनो हानोसै ओइ आबा सान आफा आबैमोन नुबाय अलंबारा मोजाङाव फैबाय आं दिनै बेसेबांबा हेपि आफा नाथायथ' जों दुखुआवसो गोग्लैबायना बेथा ओइ आबौ सान मा गोसोखांलाबायो नोंलाय दसेनो जानला मानला खामानि मावज्रांला बायग्रा जाबाय आरे गथ' मानसिखौ न'आव लाबोनायालाय मा जालायखो आबै मोजाङाव फैबाय डक्टरा मोजां केयार खालामनो खोन्थादों आं न'आव लानानै फैबाय माथो जानो दङ मानेथ' नोंसोरबोथ' मोनथिखायोना दा बिनि बिमा बिबैया खाथियाव गैया मोनथिनायाथ' मोनथिदों र' आबौ नाथाय बे गथ'नाबोथ' न'आव सोरबा दं जानो हागौना बेलेग ओइ आबा सान थां गोख्रै थांनानै बे बाबुखौ दोनना फै थां न'आव दोनना फै नोंसोरनि गोसोआलाय मासे अन्थाइ बिखा जालांखोब्रा आफा नोंनि खोथा बुंबानो जे आं लागोन बे नङाना ओइ देखौ आइ बिखुनजो नुदों मा बुंदों उल्था जा बाफोदों आंनो बिफानो हा नोंबो जावैसो उल्था होना हो हाथारलाहां बोरो जावैसो आंनो बुंथारसैहाय नै आबौ सान माथो जाखांबाय थादोंहाय नोंलाय मा जादों एसे बुजिनो नाजादो गथ' बेनाबोथ' दस्रा मानसि थागोन बेहायनो न'आव लाबोथारनांगौ बेथ' खोथा जायासैना जेबो माथो आइ बिखुनजोआ थिगखौनो बुंदों आबा थां दोनना फै थां गथ'खौ थोद आबैमोन नोंसोरो बिदि अख्रा दाजालै नै नुबाय आइ बिखुनजो बुजिनोलाय नोंसोरसो नाजायाखै दा मानोबा गथ' फैनायखौनो बेफोरबायदिबो बुंबावलायबाय बिनि थाखायनोथ' आबै थुनथुलिया मा जाखो आरो नोङो थुनथुलि आन्टि मा जादों बिलाय प्लिज नोंसोर बिनिफ्राय थांदोलै दावरावसो खालामबाय थायो गथ'आ एसे रेस्ट लाथों आबैमोन उनाव बाखि नोंसोर मा बुंनो बुंबाय था दे बेहायनो थागोन आंजों थागोन नोंस्रा प्रब्लेम जानांगौ जेबो खोथा गैयाना बे गथ' सासेनि जानाय लोंनायनि थाखायलाय मा लस जानोखाय आबा जोंबो एसेबां अन्थाइ बिखा जानोथ' गोसो गैयामोन जों बुंदोंल'सो बेयाव प्रब्लेमखौथ' नों मिन्थिखाबायना बेसेबां थासारिया माबायदि जालांखो दा थेवबो नों थासारिखौ बारायसिनोसो नाजायो हा प्रब्लेमखौ दा बिनि थाखायनोथ' बेसेबां प्रब्लेम जालांखो बुजियासै नोङो बुजिखादोंलै आफा बुजिखादों आङो नोंसोरनो प्लिज ओंखारलां बे रुमनिफ्राय प्लिज अननानै थांदो आबैमोन
गथ'आ बिबैमोन बुंनायखौ गाज्रि मोनदोंथ' नोङो जोंबो नोंनि मोजां फिउचारखौ साननानैसो बुंदोंमोन नाथाय नोंबा जोंखौसो गाज्रि मोनना जोंखौसो उल्था उल्था बुंलायदों आबौ बिदि जायाहाय बिदि जाया एसे सान मोजाङै बुजि हा बे गथ'नालाय मा न' बां दंखायोना हा नोंल' नायथारनांगौ बेथ' जेबो खोथा जायासै औ आदा आं बुंबाय दङमोन गावनो मालाय रायलायबाय हनै आं साहा फुदुंहैखासिगोन ओमफ्राय आदा सोमखोर नों अबावबा थांनो ओंखारदों नै ख्रिस्टमासनिनो एसे खामानि दङलै नानि आरो गामियावबो थांनांगौ दङ अ आदा दे होमबालाय बाखि ओमफ्राय ओजों गासैबो थिगैनो दंना न'आव मोजां दा खबरा औ आदा गासैबो मोजां दंथ'यो दे थाथ' रायलायथ' दे होमबा नानि आरो मानोथो फैथाराखै नोंलाय दाख्लै समावलाय फैबानो जायो सम सम आंहाबो इदिनो ओंखाम गोरलै जाहैबाय थानांदोंना आलासिनाव आब'मोन थांलाय बाजैमोन थांलाय बेखायनो फैनो सोलाबथ'वाखैमोनलै आदा अके नै ओमफ्राय थाथ'दो नानि दे आङो थांग्रोनोसैलै नोंसोर रायलायथ'दो बिलोगो सानैजों आदा सोमखोर गाबोन ओमफ्राय हाथायाव थांनो लोगो लादोंमोन सुनिबार हाथायाव आं थांनो ना नों दख'ना लायनो होनबाय थानाया न' दे थांबानो जाबाय बेखौलाय माथो आरो औ आदा ओमफ्रायो ओमफ्रायो बुजिखाबाय आङो दे गाबोन हरगोन आङो मिथिबाय दख'ना बायनो बिबाय थानाया दे जागोन आदा होमबा ओरैनोथ' नोंनि आदाखौ मानिनांगोन सनालि बेसेबां अनखायो मालाय नोंसा आदाया ओं आदाया बिराद अनो आंखौ मोजां दे आंनि आदायाबो बिदिनो आंनो ना मान नांगौ होनो नागिरखायोमोन बिराद अनोमोन नाथाय बे बाजै थङालि बे बाजैनि थाखायनो बेफोरबायदि जोंना न'खरानो बिदि जालांबाय थोद माबा उरायना बिदि होनो बिबाजैखौ हामालै बिदि बुंबाय थानो बाजैयाबोथ' खस्थ' मोनगासिनो ना बेचारि बिनि खस्थ' मोननाया बाद दे थ' जोंहा मोजां गाज्रि रायलायनोसै नों न' सिङाव जिरायथ' आङो नोंनो साहा बनायना लाना फैनि दै ओं दे ओमफ्रायथ' ना जायख्लङा फन हरगासिनो आं रायलायहरग्रोनि दे नों बानायनानै लाबोग्रो साया जा खबर लायोदां मालाय जायख्लङा अनसोगारो ओमफ्राय आंजोंबा मानो रायलाया आंबोथ' फन हरबाय थायोना जायख्लंनो माथो खालामबावनो आरो गासैनिबो खाफाला उरायना बायदि जाजोबाना बेना मालाय जाय जेंखि लाइन मारिया थेवबो ना गासैबो बिनि मोजां मोननाय सेंग्राफ्रा बिराद अनसोयो दानिफ्राय सनानिफ्राय थाखानिफ्राय हरबायानो थायो मिन्थिया सोरनि खाफालावबा गोग्लैगोन उरायना बायदिया थोस दाबायदियावथ' माब्रै जागोनथाय जाय सेंग्राया बेखौ मोनफ्लांनांगौ गाज्रिमोन मोजांमोन नोमबायना नै सिदा सिदि खोथासोहाय नंगौथ' आरोहाय जामायजो दे सानसे साननैखौथ' थानो हायो नाथाय बेफोरबायदि दोनबाय थानो हायाहाय आबौ बुंखाथारो आंथ' थानाय थायि जेब्लासिम आंबो थागोन गथ'आबो बेयावनो थागोन मा नांजानो सोरहालाय सोर मा खालामनो आंकोलखौ लिंहरदो ओमफ्राय आं थांखागोन दे बाबु नों गाज्रि मोना दे गाज्रि मोना बिसोर बुंनायखौ आरो बिसोरलाय बेबायदिनोखा बेखौ मानो बुङा हो बेखौ मानो बुंखायाखै डाइरेक्ट गथ'नो बिनि थाखायनोथ' दा नोंनि संसाराबो गैला होननानै हो थुनथुलि आबैया बिनि थाखायनो थांबाय होननानै गथ'आ बुजिदों नोंनि नोमा नोमबै बिसोरथ' बिसोरखा सालाखिखा नोंबा सोरजों बिदि खालामजाखो दा आंनि आबै थुनथुलिखौलाय मानो नोंनि थाखाय बेफोरबायदि खालामखो हो नों आंखौ गाज्रिमोन मोजांमोन आं हले डाइरेक्टसो बुंगोनहाय मोजां मोनबा मोनबाय गाज्रि मोनबा मोनबायसै मोखाङावनो बुंगोन आङो मा जादों मा जानो एसेबां बायदिसिना जानानै मा जानो नोंसोरनि माबा फाव फान्दायनायथ' नङा बिसासानो गैला आंहा सिगांनिफ्रायनो बिदि खालामबोबाय थानायखायनो आबै ओंखारलां बिनिफ्राय खबरदार आरो फंसे बुंबावबा हामगौ नामा बिबैखौ बेफोरबायदि गोरा रावजों बुंनो सोर फोरोंनाय नोंखौलाय ओमफ्राय नोंसोरखौलाय सोर फोरोङा बेबायदि गथ' मानसिजों उल्था सिदा खोथा बुंनो जि रायलायनांगौ लासै लासै रायलायगोन ना थुनथुलि आन्टिजों मा बुंदों बिसोर बे थुनथुलिया गावनि साजाखौ मोनखाबाय अलंबार आंनो खुद बुंना होखादों एबार नों बिनिफ्राय जेबो गिनांगौ गैला बे नोंनि थाखाय खाथ्रामोनथ' थुनथुलि आन्टिनिफ्राय खाथ्रा आरो आं But why? आं मिथिगौ नों दायो शकआव दङ नङासै बे माबोरै बेबायदि खालामनो हाखो होननानै माने आं बुजियासै अलंबार जायखिया बियो गावनि मोननांगौ साजाखौ मोनखाबाय नों बाखि रेस्ट खालामथ'दो दे एसेबां रायलायनांगौनि गोनांथि गैया दसे थाथ' दे र' आं फैनि ओमफ्राय बिसोर बुंनायखौ जेबो गाज्रि मोननाङा आं दङना नोंजों नाथाय आफा थुनथुलि आन्टिजों मा दावराव जादोंबा आं मिन्थिखायो आं बेयाव फैनानै नोंसिनि फेमिलियानो आफा आंखौ सुखुवाखै होननानै बेखायनोथ' आं न'आव थांनो ओंखारदोंमोन जानो हागौ आं फैनायखायनो थुनथुलि आन्टियाबो थांबायदां मा जामारदों आफाया थुनथुलि आन्टिखौ मानो रागा जोंदों बे अर जोंनाय रोहो जोंनाय बायदिनो आंनि गोसोआवबो नोंनि थाखाय अर जोंनाय थाबाय थासिगोन सान
मिन्थिगौ नोङो नोंनि बेबहारनि थाखायनो मा बुंबावनो बे गोसोखौबो जायखौ गोसोखांनो साना बेखौसो गोसोखांफ्लांबाय थायो नंनायनि नङिनि जाम्बिसो जागोन आङो आरो गामिनि बे खायसेफोराबोथ' जि आंखौसो बखिसिगोनलाय आरो मा जादों मा थादों मालायनि लाइफखौथ' बुजिलाना डाइरेक्टनो बेबायदि थांखिनानै माबासिगोन आरो सासेखौल' दाय होसिगोन आंथ' सानो मालायनि लाइफखौ एसेबां बखिनानै लाब गैयालै मा मोनो नोजोर होबाय थाना मालायनि लाइफखौ जि खालामदों जि मादों गावस्रासो नांजायोलै बे खायसेया गामियाव ओंखारनो हायै बायदि बुंसिगोनलाय आरो बाथ्रा सावरायसिगोनलाय नुबानो हनै इदि हनै इदि बेफोरबायदिनि थाखायनोथ' गोसोखौ गोरा खालामना लानांगौ जायो आइ थुनथुलि माबाया बे नाया एसे हरखादो दे आइ नुबायना आंनि गथ'खौ माबायदि खालामखो बे साना बेबायदि सिरि सिरि थाग्रा खालामबाय हनै आइ थुनथुलिखौ बे सासे पापिनि थाखायनो नङाबा आंनि आइ थुनथुलिया बिदियानो नंथारामोन नों बुङासो देनाय जोंनि सिगाङाव एसे एनैखौ लाखोमानानै थायो नाथाय अब्लाबो आंथ' बुजि मोनोना आइ थुनथुलि औ आइ माबा बुंदों आं बुंदोंमोन आरो नाखौ एसे हरखादो होननानै आं एवनोसै होनबालाय नांला दे आइ आंनि एवनोसै नों रेस्ट लादो माबायदि थासारिजों जुजिगासिनो आंबो मिथिखागौ ना आयै माखौ नों बुंनो थांलायखो आरो जि खाफालाव लिरनाय दंना बे जानोनो थांखायो जाखायोखा रावबो हमथा हाया रावबो लाखिनोबो हाया आरो नों टेनसन लानाङा आं एसेबां दुखु मोनाखैना दुखु मोनब्लाबो नोंनि फिसाजोखौ रावबो बिदि गाहायाव खोख्लैनो हायालै हेलौ दे थांगासिनो आङो र' आयै मोनसे जायगायाव थांनांगौ नाखौ एवना गालांसै ओमफ्राय थांसै आङो बहा आइ आयै आंनिबा एबार आं बेफोर प्रब्लेमनिफ्राय बाहेरायाव फैसिगोन बाखिथ' गुबुन मोनसे खोथाया जाबाय थांग्राखौ थांनो होलै मा जानो लाखिनाय बिदि मानसिखौबो बाद दे आयै साननाङा जेबो टेनसन लानाङा नों आंखौ बुहुमनि जेखि गोहोआनो आंखौ बेबायदि लोरबांद्राय खालामनो हायाथ' आयै एसे गोसा दुखु मोनदों थेवबो बेफोरखौ ना बानलु रोसि लोंनानै थांनाय बायदि थांहोजोबगोन आं र' नायबाय था नोङो नंगौ नामा दालायथ' आं एसे लोमजाबा नों आंनो बानलु रोसि बानायना होआ होमबा बेखौ लोंनानै दिनै गोसोआ गासिबो स्रां मोनजोबो ना बोरैबा लोमजानायफ्राबो खारजोबो बेबायदि जागोन आयै र' आङो बुंनोखौ डायलगखौ हायो दे नोंबो आइ माथो आमाय मा बुंदों नोङो आंनि आबा अलंबारा मोजां जाफिनबाय औ नानि आनिसो एकदम एबार अलंबारा मोजाङैनो मोजां हामफिनबाय आमाय नोंथ' नुदोंना आंखौथ' गाबज्रिदोंना अलंबारा ओमफ्राय माबोरै दङ मोजाङैथ' दङ ना हालोदा माने फुरा जेबो खस्थ'थ' मोनासै गथ'आ बेबायदि जेबो खस्थ' मोनासै गथ'आ ओमफ्रायो डक्टराबो बुंदों दा बियो साबसिननिफ्राय साबसिनाव फैबाय होननानै मोजां केयारल' लाखिनांगौ होननानै नाथाय अलंबार मोजां जानाय माने एसे आमाय मा जाखो नायल' एबार अलंबारनि खुगानिफ्रायनो बे थुनथुलिया एकदम सबुत मोनसिगोन ना बेनि खिलाफ एबारथ' बेखौ जेल जानायनिफ्राय रावबो लाखि हाला ओमफ्राय दा बेखौ न'आव लांबायना आमाय मोजाङै लाखि औ आनिसो साजा मोनगोन मानो मोना जानो अलंबाराबोथ' हामबायानोबा गोदोनायाव दिरुं फासि होजाबासो मोजां मोनसिगोन आङो आंनि फिसालाखौ बेबायदि बुथारनो नागिरदोंमोन ना बियो औ आनिसो होबाथ' मोजां अलंबाराबो नायसै मा बुङो बिदिथ' जिन्दा जाफिनगोन बायदि सानाखैमोन आं अलंबारखौ मा होनदों आमाय आनिसो माने अलंबारा चमत्कार जाबायना दायो गथ'आ मोजां हामफिनबाय आबौ सुनाया इसोरनि अननायावनो गासैबो नानि बेखायनो दा टेनसन लानांला नोंसोरो मानो लाया जानो आमाय दाबो आं ओंखारनो मोनाखै ओमफ्राय मा जाखो जोंनि केसा नों मानो दाबो जोंखौ बरनदिया दिनै जागोन गाबोन जागोन मालाबाव आमाय आंनि फिसालायानो मोजाङाव फैलायबाय ओमफ्राय जोङो आं नुवा नामा आंनि फिसालाखौ आं बिनि खाथियाव थानो लुगैबाय नोंसोर जेलाव थानायानो मोजांखा मानोलाय बाहेरायाव फैलायबावनांगौसै आङो केसखौ मोजां माबाखाबाय आनिसो फैसा होजोबखाबाय एकदम बरियाखे नोंसोर गनो बावखाला बिनिफ्राय नाय आनिसो माबा अलंबारखौ बिफाया जबरदस्ति लांबाय आं बुंदोंमोन हरा नाथाय मा खालामबावनो अख्राय लांबाय मा आमाय नाथाय साना नों
नों लायफिन उलुंबारखौ लायगोन र' साननैसो थानानै ओमफ्राय नोंसिनि केसखौबो माबाखाबायना आङो बे बाराव एबार गथारनांगौ आनैसो टेनसन दाला सनामोन दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों मिथिला भिडिअआथ' माबायदि जाखो मोजां ना गाज्रि बानायबाय आरोना थेवबो अब्लाबो नायनायनि थाखाय थेंक इउ थाबाय सनामोननिसिम पिकनिकआबो नै पिकनिक जानाय समा निउ इयारनि समा फैथारनोसैलाय गैथालानो माथो बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट ओखिमोन दै खायसेयाथ' आरो बेफोरबायदि सानलायोना जाथारा भिडिअआनो बाट मोजां नंथाराबाबो बेखौनो सानहर खस्थ' खालामनानै बानायलै नै आसोला बासि हरबालाय मा जानो लोगोफोर दानि जुगाव गाव गाव जा दिन्थिनो हायो जा लाबोनो हायो बेखौसो लाबोनांगौ नंगौना नङा आरोथ' लोगोफोर नै बे मेहेरा बिमा बिफानि सायावबो आजादि आरामसे मोनजाफेराखैलै बेखायनो जिन्दगि नैबे लाइफआव मेहेरा नाजालांबायानो थागोन हानायखिनिखौ एकदम बास नाजालांबायानो थागोन नाजाबायानो थागोन बयनिबो लाइफआ समान नङालै लोगोफोरना माथो बुंबावनो आरो जायफोर आंखौ मोजां मोनो लाभ इउ बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि